सोरबा सासेजों दङ साथामा अलरेडि गारखानाय साथाम साब्रैनि हिनजाव होननानै बिथांजोखौ दिनैनि दिनाव बुंनांगोन। आङो खोनानानै खुब दुखु मोनदों आरो मालाय हटेलावहाय बेवहाय फार्स्ट टाइम आङो बेखौ लोगो मोनदों। बिनिफ्राय बिदा बिनानाव हिसाबैहाय एसे माब्लाबा सावरायनाय जायो, खिन्थु आं बेखौ मोजाङै सोलिनानै दङ आं बेखौ सानदोंमोन। खिन्थु बियो दिनैहाय आङो जाबायदि खोनाबाय आरो दा प्रेजेन्टआवबो बियो सोरबा सासेजों दङ साथामा अलरेडि गारखानाय साथाम साब्रैनि हिनजाव होननानै बिथांजोखौ दिनैनि दिनाव बुंनांगोन। आङो खोनानानै खुब दुखु मोनदों आरो नुनानैबो दुखु मोनदों जे आरो फैबाय थानाय समावहाय माबायदि जालांगोन। खिन्थु मोनसे बाथ्राखौ गोसोखां, सानसे समाव ना गाबब्लाबो गनाय नङा, बे बाथ्राया सैथोखा। नोंनि महर मोखांखौ लानानैहाय नोङो गोग्गानानैबो दाला। पुर्निमा बिनानावखौ आं दिनैनि दिनाव डाइरेक्ट बुंबाय, मैखोम बसुमतारियाथ' मैखोम बसुमतारि दे, थोजासे संख्ल' जाबाय, बाद होदो बेखौहाय। खिन्थु पुर्निमा बिनानावा मिडियायाव फैनानैहाय आङो सानदोंमोन बियो मोजां बाथ्राखौनो बुंफैदों। खिन्थु जेरैबायदि बिनि बेकग्राउन्ड बियो बिल्कुल थिग नङा। बाद बाखि हरैनिखौ आं मिथिला, बैनि BPFनिखौथ' आं बुंबोखाबाय। खिन्थु नै दा पुर्निमा बिनानावनि सायावसो आं बुंदों आरोखि। साथाम साब्रै हौवा लानानैहाय बिमा माहारिखौ बदनाम खालामनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। नोंनि हौवाया बबेनि प्रपार आङो मोनथिजोबगौ दा दिनैनि दिनावहाय, सिगां मोनथियामोन। खिन्थु नोङो लाबाय जा जानानै थांबाय, नोङो बेखौ बेयावनो इनाफ खालामदो। नोङो सोरबा सासेजों दिनैनि दिनाव दङ, बेजोंनो नोङो अराय थादो आरो बार दाखालामसै आरोखि। बर' माहारिनि बिमा माहारिखौ खालाय बिमुं दोननोहाय सेस्था दाखालामसै, आं बेखौसो खावलायो। नोङो मोजां हौवाफोर मोनदों, नोंनि हौवाफ्रा सासेबो गाज्रि नङामोनथ', इनकाम गोनां गोजा, साख्रि गोनांलाय, साख्रि गोनांलाय। दिनैसिमावबो नोङो सोरबा सासे साख्रियालजों दङ। मैखोम बसुमतारि बिथाङाबोथ' मोजां इनकामनि मानसिमोन, 40 लाख लुथिनाम ब्लड। मा जाखो बेलाय सानबैसे सोलिनो? नाथाय सानसेनि समाव बेबायदि समाबो नोङो बेबायदि स्टाइलजों थांबाय थायोब्ला बेबायदि समाबो सफैगोन जे नोंखौ रावबो सैमाबो सोंनाय नङा। बेबायदि समा सफैगोन। खारन नैबे समावहाय नोंनि गासिबो बेकग्राउन्डखौ मोनथिजोब्बाय। नोङो जेसेबांनाखि गावखौ साजाया मानो साजायलांबाय था, नोंनि साजायनाया जेसेबांनाखि समायना खालामा मानो, नोङो सिङावहाय खंख्लाखा, नोङो सेवखानायखा। नोंखौ सोरबायदि मानसिया फल' खालामो मोनथिगौ ना? गावनो खुद टारगेट खालाम। नोङो सासे बिजनेसमेन, नोङो गावखौनो फानो। नों जे एसेबां इसोरा नोंनो मोजां महर मुस्रिखौ हरदों, नोङो बे इसोरनि होनाय महर मुस्रिखौ भेलुलेस खालामनानै आइजो माहारिखौ नोङो हाद्रि सारफावनानै नोङो गावखौ बिजनेसाव बाहायदों, खुद गावखौनो सेल खालामदों। वाव, मा बुंगोन ना? आङो इनायनो दुखु मोनदों। बियो सासे एलबामबो गायोमोन, वाट्सएपआवहाय बियो आंनो लिंक हरो, आं नायो, शेयार खालामोमोन फेसबुकफोरावहाय, डेभेलप जाथों, जौगालांथों होननानैहाय। नाथाय दिनैनि दिनाव मा खोनानो मोनखो? नोंजों लोगोसे नोंनि बेकग्राउन्डआवहाय नों सोरजों दङ बेबो बदनाम जायो। जेरै फिल्म इन्डास्ट्रि, जेरै मैखोमा मोनसे पर्टेलावहाय दङ, पर्टेलनि मानसिफोरखौनो सासपेक्ट खालामो, बदनाम जाफायो। बिनिखायनो जानगाराव था बेफोरनिफ्राय। मोजांनि थाखायसो बुंदों बेवहाय।